हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक माय यूट्यूब चैनल JTM बेस्टी। तो आप लोगों को मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है। तो आज का वीडियो है, तो आज गांव में कल्चर है, तो इसलिए हम जा रहे हैं काम करने के लिए अभी। तो आप लोग देखते रहिए। चलो वीडियो स्टार्ट करते हैं। बैजा जों गामिनि मंदिर थानसालि, बाथौ थानसालि। तो बे स्टेज, तो बे जाहैबाय स्कुल, जों गामिनि जों उन्दैयाव फरायनाय स्कुल, LP स्कुल। समझ रहे हो आप? समझ नहीं। अभी हम अंदर घुस रहे। ये हमारा टेम्पल है, बाथौ टेम्पल। ये हो गया हमारा स्टेज, यहाँ पर नाइट में प्रोग्राम होगा। तो छोटे छोटे बच्चे लोग काम कर रहे हैं अभी। ए क्रिस, कौन मुड़ा? इसका नाम है क्रिस। उड़ेगा तू? हाँ, उड़ेगा। फ्रेंड्स, अभी आप लोगों को कुछ दिखाता हूँ, देखो। तो पूरा मोबाइल लगा है, पूरा चार्जिंग में लगा है। ये देख सकते हैं, पूरा मोबाइल चार्जिंग लगा है पूरा सब। इधर भी है। तो फ्रेंड्स, अभी हमारे गांव का लोग आ गया है इधर। तो अभी फीता काटेगा, ये फीता काटेगा अभी। ये गेम फीता नो तो तो बेजा फीता हागोन। तो बेयाव गामिनि मानसिफ्रा पूरा फुर्ति जमा जाना दं। तो दायो बेयाव फीता हासिगोन। नालाम थादो। बेखेवगिरि हिसाबै जोंजों लिंनानै लाबोजानाय मानगोनां दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिरफुं बसुमतारी आदा बिथां आरो बेजों लोगोआव फैफानो हानाय मानगोनां बाबुल बर' बाथ्रा दान्थे नेहाथारि मानगोनां बिथां मान बावगिरि बिथां खुंथाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो बे समाव सिनायथि होबावनो लादों बाथ्रा दान्थे नेहाथारि बिथां बाबुल बर'खौबो गांसे आर'नाइ फालिजों बरायना लानो थाखाय आं खावलायबाय। आरो बे समाव सिनायथि होबावनो लादों जोंनि जाबांगा भटार PCDC-निनो मानगोनां मासिगिरि बिथां नमल दैमारिखौबो गांसे मान फालिजों बरायना लानो थाखाय आं खावलायबाय। आरो बे समाव जोंजों हांख्रायनानै बा लिंनानै लाबोजानाय बेखेवगिरि बिथां आदाखौ बेखेवनायनि आगोलनो फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलांनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। मानगोनां जाबांगा भटार हाग्रामारि गामिनि 24थि बैसागु फालिनाय, बे बैसागु फालिनायनि हाबाफारि हिसाबै दिनै गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय, बे गेलेनायखौ बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आंजों लोगोसे दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि बाबुल बर', आफादगिरि नेहाथारि जाबांगा भटार PCDC-नि चेयारमेन बिथां, गामिनि आफा दौरि बिथांमोन, आसारि बिथां, गामिनि रायजो राजा उन्दै खुदिया नोंथांमोन, जोबोद मोजां मोनदों नोंथांमोना नैबे बैसागु फालिनायाव गेलेनाय हाबाफारिखौबो मोनसे आयदा हिसाबै लादों आरो बेखौ दिनै जागायनो नागिरदों। बियो जोबोद बाख्नायथाव जादों। गेलेनायखौबो जोङो बेबायदिनो लांफाबाय थानांगोन। बैसागु फालिनायखौ बुंनो थाङोब्ला देग्लाय बोसोराव गुबुन बोसोरनिख्रुइ साबसिन जादों होननानै आङो सानदों। आरो नोंथांमोननि जि 24थि बैसागु फालिनाय, बियो गाजा गोमजायै जोबना थाथों, जोबलांथों, बेखौ आङो मिजिंथिबाय। आफा इसोर बोराइ बाथौनियाव आं आर'ज गाबो नोंथांमोननि जे मोनफ्रोमबो हाबाफारि, बे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाफुंसार जाथों, आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि जे गेलेनाय आयदाखौ बेसेयावनो बेखेवना होबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय। आं खावलायबाय।
फ्रेंड्स अभी जो रस्सी कटा है वो कंप्लीट हो गया का, तो अभी शुरू होगा गेम। मेरे को भी मन है रे, मन समझ रहे हो आप समझ। फ्रेंड्स दायो फिटा हानाया जोब्बाय, तो दायो खेला फाथिसिगोन खेला। आप लोगों को कुछ दिखाता हूँ अभी। इधर ये देखो इतना लंबा, ये हो गया थाली बंफां। ये अभी थोड़ा ऊंचा करेगा, वो थोड़ा हाइट कम था। अभी यहाँ पर बाद में उठेगा, तो अभी स्टार्ट नहीं हुआ वो। अभी ये 500 देगा ऊपर। अभी मजा आएगा ना भिड़ो। तो अभी यहाँ पर पैसा देगा ऊपर। ऊपर खा दिया 500। अभी थोड़ा प्रसाद करते हैं। फ्रेंड्स दायो बेयाव उन्दै गथ'फोरनि खानाय बादायनाय जासिगोन, तो नोंथांमोना नायबाय था। गाइस अभी यहाँ पर छोटे छोटे बच्चे का रनिंग होने वाला है, तो आप लोग देखते रहो। उधर से आ रहे हैं, तो अभी हम इधर है, इधर इन है, उधर से स्टार्ट होके इधर से इन है। 100 मीटर डिस्टेंस है। मा बागी माना थादों बेदों। तो अभी इधर से आ रहे हैं लड़के लोग। तो फ्रेंड्स दायो बेयाव फागा बोनाय जागोन बोराय सेंग्रा।
जों देरहाबाय हागाबोनाय गेमाव A few moments later. He tried it. Guys, dayo hangsो हमनाय जासिगोन खेला सेंग्राफ्रा नै फालिखागासिनो दं मेगनाव He tried. Penggasin dong beliau dari janai tahu. Tali bumpang gakanay start जासिगोन Anak konten kamai ke? Podcast tu juga. He tried it. Dia mama gila, kisi gila. तो फ्रेंड्स दिनैनि खेला जोब्बाय तो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला
लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ। दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय।